हेलौ लोगोफोर, आरोबाव मोननैसो गोदान म्युजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायाखै अब्ला नायनो हागोन। बैसोआ रावखौबो नेना थाया सना, मालाय लोगोफ्रा जालांबाय बिमा बिफा। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। फैदो बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव नोंथांमोननि गेजेराव गोदान मिउजिक भिडिअनि बैसागो भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि बेफोर गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि मिउजिकनि टाइटेलानो जादों अ आगै मैनाथि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों भुपेन आरो रंजाली। लोगोफोर, नोंथांमोना नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लादो। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों मृगेना। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टआनो जादों अलंबार आरो पुजा। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि जुरुग्राफियानो जादों निकुन्ता बर'। लोगोफोर, नैबे भिडिअनि कनसेप्टआनो जादों अनिरुद्धआ। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों सेरजा फिल्म प्रडाक्सन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौबो जोबजासिम नायलां, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन दिनैनि नैबे गोदान भिडिअ नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दालाय दालाय। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों पद्म ब्रह्म। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों सं बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो नांगोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों पारुल बिहारारि बर'। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आशा बर'। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि गोदान बे भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो नांगोन। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों फिल्म प्रडाक्सन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो।